जेरै खोथा होनाय एरै खामानि इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारिनि थादनाय गैयै सुबुं सिबिथाय खामानियाव नांथाबदों इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारिया। गोरिब नखरनो न'नि थिं आरो उन्दुग्रा बिसिना बायनानै होदों समाज सिबियारि अशोक गयारिया। बावैसो सान सिगां इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारि बिथाङा देबरगाव बियाबनि हलथुगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय मिलनपुर गामिनि थागिबि सनिका ब्रह्मनि निखावरि दुखुथिया नखरनि थासारिखौ खौरां लाहैदोंमोन, जेराव दुखुथिया नखरनि गब्लंनाय थिंनि न'आवनो गोलाव समनिफ्रायनो थानानै दुखुथिया जिउखौ बारहोगासिनो दंमोन। बे थासारिखौ गयारि बिथाङा अनखांनानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिथोनाव दुखुथिया नखरनो थिं बायना न'खौ लुनानै होनायजों लोगोसे गंनै बिसिना मुसारि होनो थाखाय खोथा होबोदोंमोन। लोगोसे बै सानखालि बिथाङा नखराव सासे कलेजाव फरायनाय फरायसुलिनो ड्रेस बिजाब बायना लानो अनसुंथाइबो गथायदोंमोन। थारैनो गावनि खोथा होनाय बायदियै दिनै बिथाङा इउपिपिएलनि दैदेनगिरि अशोक गयारिया दुखुथिया नखरनो थिं बायनानै न' लुफुंनानै होयो आरो गंनै उन्दुग्रा बिसिना बायनानै होयो। बेराफारसे दुखुथिया फिसाय गैजायै नखर बिगोमा सनिका ब्रह्मआ गावनि अलखद समाव बेफोरबायदि हेफाजाब आरो अनसुंथाइ होनायनि थाखाय अशोक गयारिनिसिम साबायखर जासियो। बेनि अनगायैबो लाइमोन दैदेनगिरि आरो समाज सिबियारि अशोक गयारिया सानजा दबिनजरा गामियावबो गामिनि रायजो राजाफोरनि हान्थामेला खाबुनि थाखाय गंसे औवानि दालां लुफुंनानै होदों। खुलुमबाय, आंनि मुङा श्रीमती सनिका ब्रह्म। आं मिलनपुर गामिनि। अशोक गयारि सारा दा आंखौ जेबायदि खोथा होलांदोंमोन गावनि अनसुंथाइजों, आं दा बिराद मोजां मोनबाय। सारनि अनसुंथायाव आं गोजोननाय मोनबाय। दा बे सारा आंखौ होलांदों जे मा गावनि खोथा बुंलांनाय बायदिबा थिं न' लुनो थानो थाखाय थिं बान 3 होलांबाय आरो बिसना उन्दुनो थानो थाखाय बिसना गंनै होलांबाय आरो बेजों लोगोसे मुसारिबो होलांबाय। दा आं सारनि अननायाव बिराद रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो सारनिसिमबो बिराद रोजा रोजा साबायखर थाथोंसै। आं दा नोंथांनि न'खराव फैदोंमोन? आंनि न'खरावनो फैदोंमोन। औ, आंनि दा बेबायदि न'खरनि हालोदाव नुलांबायना, दुखुनांथाव न' थिं गब्लंनाय आरो जानाय थानाय जायगाफोरखौबो नुलांजोब्बाय। दा बेखौ गावनो बिखा गावनानै दामानि अनसुंथाइखौ होलांदों आरो सारा आंनो। न'खराव सोर सोर दं? न'खराव आंनो दा गार्जेन जानानै दङ। बिमा बिफा दङमोनब्लाबो बोराय बुरि जानायखाय दा आं गार्जेन, ओमफ्राय आं दा रान्दि जानानै दङ। आंनि हौवाया थैनानै थांबाय, बोसोरनै जानोसै नैबे 21 तारिख नभेम्बर फैबा। दा ओमफ्राय आंहा फिसा 2 दङ, फिसा हिनजाव सासे, फिसा हौवा सासे। दा बियो सासे देबोरगावआव फरायो, फिसा हिनजावा क्लास 7आव, आरो फिसा हौवाया फरायो चन्द्रपुर निउ हक आमगुरि गुदि फरायसालियाव थाखो 2 मोनबाय। दा बेजोंनो लोगोसे आरोबाव आंनिनो बिदानि फिसाजो रश्मि बसुमतारी, बिबो दा देबोरगाव HS फार्स्ट इयार कलेज फरायबाय आरो दा बेनिबो हालोदखौ नुनानै सारा अनसुंथाइखौ होलांदों। आं बिराद गोजोननाय थाबाय। न'खौ फोसाबनानै लानो हायाखैमोन? आङो सिगाङाव फोसाबनानै लानो हायाखैमोन न'खौ। बिदिनो थाखा फैसानि प्रब्लेम आरो जानायाबो जालांबाय थाबायना। बोसोरसेयावनो एखमबा सासे आरो बोसोरसेयावनो सानै, बोसोरनैनि गेजेरावनो 3 मानसि गोमालांबाय नालाय। दा बेहाय आंनि हासबेन्डआबो हास्लाबासै आरोखि, गावखौबो नायनोबो आं जेबो राहा मोनासै। आं बे बिब' आरो बिबाजैनि लोमजानाय साजानाय बेमारिखौ नायनायाव आङो आंनि हौवाखौबो फोसाबनानै लानो हायाखैमोन आरो। उन्दुनो थाखाय मोजां बिसिना गैयामोन? गैयामोन, ओहो। अशोक सारनि अननायाव आं माबाबाय आरो सुबिदाखौ मोनबाय आरो उन्दुनो थानो थाखाय। आंनि गोसोआवबो बिराद गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो रोजा रोजा साबायखर थाबाय। बेबायदिनो सारा बयखौबो अनसुंथाइ होनानै बिदिनो इयुनाव संसाराव बिराद जिउ गोलाव लावथोंसै आरोखि सारनि अननायाव।